Hello and welcome back to my YouTube channel. For my video, asa kalam kasu super hidden dung zubu. Lover, tini song nearby. Mwita sing na. Mana bodin mane je blog so korna haake, bod time bu mana ke selaba ke. Ita kene ke be cooking ni. Se Mwita sing na song na nung sam ne bikun dekhan nearby. So look for naila mata de video ko. Yabzasim. Lover, नैबे जाहैबाय मैथा मैथाया आं सायखाबाय एसे नैबेनोमोन मैथानि जाब्राफ्रा जोंना गुवाहाटी सिटियावहाय बेफोरबायदिसो मोनो मैथाखौ गोलाव गोलाव डाइरेक्ट हास'नानै दानस'ना लाबोनाय आं आरो सायखांबाय एवगासिनो नै एसे एवखांना लाबाय नाखौ अलरेडि ओमफ्राय नैबे एसे दंबावो एवनायनि बेनो ओंख्रिखौ एवगासिनो बेखौ एवखांनायनि उनावहाय बरियासो संसै मैथाजों गासिबो रेडिखानि बे जाहैबाय ना एवगासिनो मैथायाबो रेडि अलरेडि ओमफ्राय नैबे सामब्राम आरो एसे बानलु सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु एसे देना दोनदों एसे मोदोमनायनि बेबो रेडि खालामजोबखादों गासिखौबो बारा आइटेम गैया मैथाजों नाल' नालाय बरियासो नायलांबाय था भिडिअखौ ओके फाइनाली नाखौ एवखांबाय दा बे ना एवनाय थावआवनो नैबेखौ होना होनोसै पियासखौ एसे हरनोसै पियास होबा गोथाव जायो एसे गोदै जायो ओंखायनो होना होबाय बेखौ एवनोसै बरिया जायो थारमाने नैबे ओंखाम मोनगासिनो ओंखाम संगासिनो साउन्ड एसे फैदों लोगोफोर पियासखौ एवखांबाय बिदि जाबाय एसे खामफ्राम जाबाय एबार दा जों दानिया मैथाखौ होनोसै मैथाखौ होनानै बरियासो मैथा होना होबाय अके हारसिं माबा जासिगोन लोगो बियो मैथाखौ बिदि होबाय दसे खोबनानै दोननोसै माबा जाजोबजासे फुरा गलिलांजासेबो आरो खोबना दोनथ'दो नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ मोजाङै गलिजोब्बाय नै खामफ्रामजोबलायलांबायसो बरिया गेब्लेबाय एरना होनोसै ओमफ्राय आरो जों देना दोननाय मस्लाखौ होनानै सामब्राम गुफुर हाइजें होनानै दै होनानै दसे आराम बरियानो फोमोननोसै बरिया जाबाय लोगोफोर बरियानो जाथावथाव नुखाबाय गोखैनो अके मजा मजा गोलावफोर जों देना दोननाय मस्लाया नैबेनोमोन आं दै होनानै होबाय बेखौ जों इयाव लुना होनोसै ओमफ्राय गोदौ होबाय थानोसै दसे अके होना होबाय दासो लगायला एरला एरसि एरलाबायना होदो एसे अके बरिया होना होबाय नामान संख्रि होना होनोसै ओमफ्राय बरियासो गोदौ होबाय थानोसै अके नै संख्रि नुवाखै अके संख्रि होना होबाय टेस्ट लायनो थाखाय नुवाखै लोगोफोर सामसआ गुफुर जाहैबाय नालाय अके संख्रि एसे होना होबाय बरिया जायखौ एसे ओरै लगायलि होयो होमबानो बरियासो मोनसिगोन मैथाजों ना
नायलांबाय था लोगोफोर जोबजासे भिडिअखौ बरियासे अर होना होबाय दैयाबो होखांबाय अरखौबो गिदिर होना होबाय फुलावहाय एबार बेखौ खोबनानै दसे गोदौ होनोसै मजा बरियानो ओमफ्राय नायनोसै दसे उनावहाय दा जोङो दै होनानै गोदौ होनायनि उनावहाय खेबसे नायनोसै एरना होनोसै वाह मजा गोदौगासिनो नै लोगोफोर बरियानो सुपार नुखादों सुपार लोगोफोर ओके बरिया जाबाय गेब्लेजोब्बाय मैथाया ओके ना होनोबो टाइम जाबाय नाखौ होना होनोसै ओके होना होजोब्बाय नाखौ गासिखौबो ओमफ्राय दसे गोदौ होबावनोसै बरियासो ना गिदिरजों जानाय नायदों लोगोफोर बे ना फिसा नङा ना गिदिरसो आं होनाया पिसफोरखौथ' नुखाबायानो नोंथांमोना ना फिसाजों एसे साबसिन जायो खिन्थु ना गिदिरजों जानायदों एसे दिनै माबायदि टेस्ट फैयो नायनोसै फाइनाल लोगोफोर जोंना मैथाजों नाया फाइनालि मोनबाय बरियानो नै गोदौगासिनो बरियानो मोनबाय जाबाय बेखिनियानो ग्रेभि बरिया टेस्ट जासिगोन बरिया टेस्टि लोगोफोर नोंथांमोनाबो बानायनानै संनानै जानाय बेफोरबायदि मालाबा सिंगेल लाइफ नालाय ट्राइ खालामनाय लाइफआवहाय टेस्टि जायो लोगोफोर बरियानो नै ना पिसफोराबो बरिया मजा लोगोफोर फाइनालि मोनबाय लोगोफोर टेस्टबो खालामबाय बरिया हिट जाखादों एसे गोलोमबोजोब्बाय गरम ना बोथोरा बहुद गरम लोगोफोर बिराद अखज्य गरम जादों मालाबाफोर बरियानो आराम थान्दा जायगायाव थांनानै नोंथांमोननो भिडिअ बानायनानै देखायगोन दा साननैसो थारमाने एसे बिजि लाइफआव बिराद शिडिउला बिराद गाज्रि जाना दं बेनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय एसे गेजेराव जेबो मोजां भिडिअ लाबोनो हायाखै थेवब्लाबो सानसे समावहाय लाबोफिनगोन मोजां भिडिअ टाइम शिडिउलखौ मोजां खालामनानै स' लोगोफोर नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो स' लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो आरो शेयारबो खालामना हो स' देन बाय बाय